Bukan amanah. Disiplin berapa? Disiplin. Sangat pribadi. Welcome, welcome. Long live. Long live. Long live. Welcome. Apa diri sini ya? गेदेमा बिथांमोननो आङो साबायखर बावदों बिथांमोना बे फरायसालिखौ गायसनलांनायनि थाखायनो दिनै बेवहाय जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ लानो हादों गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंबो फरायसालिखौ फोथांनानै दोननायनि थाखाय आङो बे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों सोलोंथाइ गैयाब्ला मोनसे हारिया दावगालांनो हाया मानसियाबो जिउआव गावखौनो मालाबाबो दानो हाया दा ओंखायनो सोलोंथाइखौ जोङो मालाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया नाथाय सनितपुर जिल्लायाव गोबां ओनसोलखौ हादान ओनसोल होननानै बे जायगानि स्कुलफोरखौ फोरोंथाइ खालामनानै आरो गुबुन जायगायाव स्कुल गैया गोबां जेंनाफोर दङ नाथाय बेखौ लानानै बर' फरायसा आफादा बेखौनो लानानै दायो बिटिआरनि सिंनि आरो बिटिआरनि बायजोनि फरायसालिफोरनि लिस्टखौ खालामबाय थानाय जादों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद
लोगोसे जों बिटिआर सरकाराबो जोङो बिटिआर डिस्ट्रिक्टनि फरायसालिफोरनि सायाव जोंबो खामानि मावबाय थागोन। रिपेयारिं खालामनाय आरो लोगोसे टयलेट लुनाय बिनि थाखाय मार्च दाननि उनाव गोदान फाइनान्सियेल इयाराव 15 लाख रां हरनाय जागोन आरो बै समावनो आरोबाव 20 लाख बे गंफ्रोमफोरनि न'आव गोजौ सोलोंथाइ मोननो थाखाय हरनाय जागोन। नै सारा ओंखारलांबाय दा सेंलिमारियाव थांसिगोन।